नेक्स्ट बिसायख'थियाव अन्तत BPF बेयाव फेक्टर नङा BPF हयতো सारायखांहैगोन आं जितु रिपर्ट मोनदों आसलते बे सैथो नङा कारण जिखिनि पपुलेसन मा ओंखारदों गेदारिं जादों बेवहाय भैरबकुन्द समाजनिफ्रायसो खमसिन सुबुङा ओंखारदों खिन्थु गुबुन गुबुन समाजनिफ्राय ओंखारदों ओरैनो भैरबकुन्द समस्तियाव टाउन ओनसोलनि बांसिन पार्टआ गोलैयो खावसेया माबायाव गोलैदों हरिसिङाव आरो हयथ' धनसिरिनि इसे गोलैयो खिन्थु जिखिनि नुदों टाउननि मानसिफ्राथ' ओरैनो जिखुनु रेलिफ्राव बारा ओंखारखाया गामि ओनसोलनिफ्रायथ' बिदि ओंखाराखै बेनिखाय जिखिनि रिपर्ट मोनदों आंनि मथेबा भैरबकुन्दनिख्रुइ सबनिख्रुइबो खमसिन ओंखारदों खिन्थु जोंनि इउपिपिनि जितु टर्च लाइट रेलिमोन बेवहाय भैरबकुन्द समाजनिफ्राय बांसिन ओंखारदों आंनि रिपर्टआ बेखौसो बुङो बेनिखाय नेक्स्ट बिसायख'थियाव अन्तत BPF बेयाव फेक्टर नङा BPF हयतो सारायखांहैगोन